Lumesuna perang ni mencegah tan losa untuk kufin kesabar bawa saya masih je fok bahan naik mahal dan senar berdam gay. In februari aku frasa biasa nama jadi hari ini interesting kamu ni saya tak kalah pun angga. Sampai di kuis kalah pun please sebab ketan mau nasi nak subscribe kamu halang like comment share kamu lama jadi na. Dulu kang nana je delete tuak ay, erna show ini dong tuyar na. Thangnya angga ro. Siapa dia terbaik jangan narong tamu ni dekainya angga. Ajkali malai harus aku humla yang lar na. Happy Diwali आरोना गाइसमोन गिबि-गिबियावनो थालिर बिफांजों लोगोसे नोंथांमोनखौ एकदम हामलायथि बावहरखाबाय आङो थारमानि टमेट' थालिर बिफाङा माने जोंनि लांगोनायाव सफैखाबाय आरोना नायदो बोरो आदामोना आयै फिसाफोर गना खाना दे सोरसै काका मिथुमोनखौबो फबसै आयंमोनखौबो जावखानसै Ay tal, gausirnya mana, pada isan thal kain cai nana mana gausir gau jauh, mama gausir gau kain pun kabian ini bijak siron. Thal itu orang selai dah aja, ubah jangan pikir. Gausir selai bay, neng boleh dong, so thang dong, ayam jeng, so thang bay. Jeng jalan serni, bapa, jeng nak serni. Kerja kamu ni, deh. Agen tinggal nanga deh, nengser derbai nunggu apa jibnusa pisa orang baik thayé bapa, jibnya mana mulai bapa, jiban mana, jibnusa pisa orang apa ya, nengser dah bomba kau nunggu ni, thali gaya ni hari ni, rolai, biar gaya suna biar udah kari motor piba. Siapa jodoh saya, pokoknya lana apa iba nasi dusun cang mazbut nujah deh bar fungka ukah piba lungking lagi ni ar, thali faham ozon saya na. Ekstra ka asyik mau main orang apa yang saya berkalah hone biasa gitu. Saya baik sudah pada apa mana harga jana lai, angni akhirnya usul tas saban pun sudah jana, kanang ada ya suna, kanang tapi om lagai nanggo, kanang ada, sibnya siang si jabra jabri perkuhai. Saya coba balap kuasa, dalar baca membayar dom somanya orang mana jengti jengbau nusukna na, nani, to, sapa jabai. Sibsrang खांबाय माने आङो थ' जे बेलासिनि हाबाफारि जोबनानै बिसिनायावबो एसे रेस्ट लाखांलायनानै स्र' खर'मर' लोबफिनबाय आङो नैबेखौबो एसे देलायहोस्रांबाय फैदो मा एसे थालिर बिफां गायनायखौ साजायहैनोसै एबारना भिडिअ बानायसै एसे मोजां लानो नुवाखै आंना रंग'लि आखिग्राफ्रा सोरबा नांगौबा कन्टेक्टल' मारिना हो आरोना कमेन्टआव ना मा होनो कन्टेक्ट एकदम नेक्स्ट बोसोराव दाथ' गैला Komennya jadi orang baik kau mau menggerak na, mengapa kontek kabar aja? Jai share kalau mungkin benar 50% bau. Mungkin hema, pasal kes ini malai. Kes ini jah. Kalau malai jaju buy ready, emprai sini ready lagi. Wah, karena hanya orang nutua kira na. Bila tahu kau nak kau nak grup, isi akisah helang dulu nani hai. Rungkuli kau sih dekai de akisah kau kamera mana. Mungkin hai malah mana usumai segala mah, dah mana yang lo mana usumai segala. Akhiran ni, akhiran ni silan lakai nala jang. Siapa ini? Nah, lakai dengan. Isi rongoli huliang lah, kau ini. Biar sasnya aksinya biar na. Aksiไปทางนั้นเลยมาเลยใครดงวันเลยมาในยังหาใครอมขลุ่ยaksiทางดึงเหมือนอมขวากที่ทางเดียวทักจึ๊บให้เป็นอย่างไรเฮ้ยดิชิลากเอาหน้าคือเดิมบ้านนั่นนี่ลากเอาหน้าคือหลังไปเลยบ้านเรามาจังเสียนะร่งจังให้สิลิกมิลิกพูดถึงสมัครใช่ไปเดี๋ยวมาจากบิบาทุนเซย์ชาชิไลเนเซย์ไปบิลมาเถอะเนี่ยเชียร์ขันในเรื่องเลยบิมาได้ชาเชียน่าเชียร์ขันน่าสกันพิจูงใครดิชเขาเนาะเอ้ยทางโรมาbento. Ada macam uno jauh orang dah amprai, jauh kau jauh bay. Nasi pasal apa bay? Di jabai na, pasal apa bay mati sakh. Sahaja bay pasal apa sir tu bau. Kerkil Lakshmi nama. Jabai. Next year. Holi abi hon gel nanggo man saulai nai, ilar jalai nai. Beli mati jabai nai malai buria. Deh. Ye dekho malai नै बिस्राबो बिमानि मोना साजाय जोबाय मालाय बेरा बोरायानो समाय फबलायबाय बेरा बोरायबाबो समाय फबलायबाय हे मा
सिख्लाफोर सानै गोन्दागान दंहाय बिस्राबो मालाय मोजांथार दे रोंगलिया नायनो सना दा मोनाबाथाय जानाय नङा ओंखायनो नै थारमाने सनाफोर नैबे एसे गगा मोनसोदों आरो ना बै बाजै आसानावहाय आङो मुलि सोंहैनो थानायालाय थाखायो ओमफ्राय गैयाबाथ' ओइ बिबै उन्दैनि मुलि दङ नै बेखौनो बा मालाय रियान मोनासो नै थब्ल' बिबारा बारजोब्बाय बाब बारसे खानानै लांनाय जासिगोन रलिखा अबेसो थांखो मानसियालाय एबारना गालि मोना थांगासिनो दङ जों फुरा न'आ जोंना एकदम फारि फारि गोजाखा नालाय फांनै गायदों माथो आदा फांनै गायदों दे समायफ्लेसिगोन हाय जोंहा फांसेयानो जायोहाय नेक्स्ट बोसोरावसो आखिसिगोनलायनो बिस्रा नै जाबायना आरो माथो खाथियावनो बाजियासा थ' गैयानो बाजिया फिसौलाया बेहा बमा नांगौनो बमा लायथारनांबाय थ' आगै फिसानिखौ लोंनो थ' आगै फिसानिखौनो आगै फिसाया एसे लोंनांगौबा जोंहा डाबल लोंनांगोन आरो मा थ' मोननानैसैयानो लागायनो टाइमसै बा सिलिक मिलिक दं माथो गालि मोनाबो एसे खमद्राय एसे लागायनोसै सुनाफोर नै साथि बाथि लागायखांखाबाय माइया आरोना लागायहैखाबायबो लामायाव जात्रा खालामहैखाबायबो नानि र' खोमसि खोमलाव जागोन सना माखासेखौ आं लागायनोसै आरोना नै आबैया जात्रा खालामनानै गालांखाबाय एबारना ससेखौ जों लागायनोसै फुरा खोमसिनि गेजेरावबो स्रां ना मा होनो आब' नुहुरदों नोंखौ मा खोमसिनि गेजेराव स्रांब्रा बेखौनो बुङो हेपि दिवाली खोमसिनि गेजेरावबो स्रां होनदां बेखौनो बुङो हेपि दिवाली हेपि दिवालीया बेनो जाबायलै ओरैबो नाहरदो खोमसिनि गेजेरावनो रिथि रिथा स्रां फै फैदो फै नैबेखौ न'नि सोरगिदिं लागायहैलाबायसै बेखौ फैदो मा एबारना अमाव एसे हाबनोसै साथि बाथि लागायनाय खामानिया जाथ'बाय दिनैया ओमफ्राय लाइटफोरनि जोंनाया आलदा साथि बाथिनि जोंनाया आलदा नङा बावसुनाफोर लाइटफोर खोमोराबो साथि बाथिजों गोजा गोसोखौ स्रां मोनलायलायोना ओमफ्राय साथि बाथि लागायखांलायबाय बमा लायग्राया दाबो सफैया आरोना बिदा किरनमोनजों बिमायंबो थांदों नामानो बांला होननायावहाय मैयाथ' लाबोखायासै दिनै आरो गरमा गरमि थांफाबावबाय आरोना लानानै फैगौ खोमा दासो गावबो लामानो गावफैथोंसै एसे बारे बाब बमा कि बमा आजा बै पेकेटआ मा बुस्थु बमा नामा बैयो बे आरे बा सिखायसरबाय मोनबोखो आजा आदा किरना सातसन बमा लाना फैबाय दे मानसि थानायाव गावनाङा दे साइडआव गाव मानसि थानायाव गावनाङा बैथिं गाहर दे बाजाराव थांगोन फैसा दंबावो बाजाराव थांनो चावमिन जाहैबानो जाबाय दा 100 थाखा बासायनायजों थां स्काइ सुटखौलाय माला गावगोन दायो हराव ए दे थां दे गाव नै बाबा मानसिनाव गावनाङा दे मानसिनाव गावनाङा जियाव गावनाङा ओमफ्राय मा होनो सुनाफोर मन्दिरावबो फुजा हैगोन आरोना आंबो थांफाखाया जादोंमोन ओमफ्राय फुङाव हैनोसै सानबाय आङो नैबे सासे सुबुङाबो देहाया बारा थिग नङा ओंखायनो आङो माखौ एसे रेडि खालामना हरनोसै गाव हाखाबाय नै माखासे आइदै ओरै फैदो मा ओरै फै ओरै दावबोदो नानि आंखौ दिगदार खालामखाया हो हर मा सना आं प्रसाद हानो दे मा मानसिहाय जोंना जारलासो फै साथिनोसै थाव नायनानै फैनो एसे फै हेपि दिवाली बिफानि जात बाजारावहाय दखानदारनो फैसा हरलायलायनानै गावहा अनलाइनावहाय ओमफ्राय बमाखौ सोरनो हरफाखांगोथाय गथ' सानैनि आखायाव सफैबाय आरोना बिदा किरनजों बाबुनि आखायावहाय बेखौनो फुर्थिथारसै आरोबाव लायखाबायमोन नङाबा आरो लायबावबाय मा होनना बुंबावनो दे लागायानो गोजानाव जायाखैलै खामाखै जोंगोनदां राजा उरखिलिलै जोंनो खाथा रामबाय खाथा हेपि दिवाली मा खालामनो आरोना फुजा थुजायावबो फैनो मिलायासै नालाय गरम जाहरबाय बियो ओंखायनो एकदम गोजाननिफ्रायनो साप्लाय आरोना बिहारनिफ्राय सोनाफोर बिहारनिफ्राय आरोना बिहाराव इलेक्सन डिउटियाव दङ मानसिया इनिफ्राय साप्लाय फैदो बमाखौ एसे लागावहैनो आयौ बमाया ओमफ्राय बिगुर गुखानाय जाखो ना माखो नानि फैगोन नोङो गिखायो फै लामायाव गावहैनो जै हो खारख'नो हागोन ना हाया जाखो आंलाय फनसै स्ट्रिटआव अबा मागौ हनै माथो बेराबो आंनालाय बेगेरा बेला जै हो एबारनायखौ लागायसै ना सना ना
बेखौ लागायथ'वा बे खेरगोननायखौ आं लागायथ'वा नैबेखौसो लागायगोन जोंहा सानै सुबुङानो साफा खालामनानै फैखाबाय खोबा र' नों गोजानाव थाखा दैहौ खारख'नो हागोन हाया जाखो आंलाय मारै लागायो बेखौलाय ओइ नानि फैदो हेपि दिवाली फाइबा खाबा गैलाहाय रोंगौना रोङा बाबा सिखाय सट ना मा सट आं नुफेराखै गोजौआव फैगोन ना गाहायाव फैगोन गोजौआव थांगोन थाङा फासे न'आवसो गेद्दा फैयाबानो जाबाय दा माबानि बायदि गलमाल रिटार्ननि बायदि थांगोन लासै हा मानो बिदि आफा थांगोन आफा माथो मोननै मोनथामसो आयौ दिस थांलाबायो आयौ माथो मोननै मोनथामसो गोजौआव देखायहरनो हाया आं गिबायसोबा आयौ नुबाय हेपि दिवाली दे जाबाय थांबाय आरोना सुनाफोर मामोना ओमफ्राय दहायनो मैगं हानानै दोननाय आं नै मैगङानो गोसोमसो जालायलायबाय आरोना दासो संनोसै माने कबिता गाले मोनाथ' थांग्रोबाय माया बिसोरखौ लोगो मोनाखिसै ओमफ्राय बे आलादा खिर'नि मा आब'मोनखौ आङो लोगो लाहैनानै होबाय आरोना मा होनोहाय ओमफ्राय दा ओंखारनो रेडि जंसन जानानै बिसोर थांबाय आरोना ओमफ्राय आङो गाबोन थांनोसै दिनै थांला आरोना ओमफ्राय सानै सुबुङा ओरैबायदि गावलायलायगासिनो जोबागौ मानि बिसोर गावबाय थासिगोन दा थांफायो ना मायो गावसोर दंसै आरोना होदो मा दा जोंहा बेनोसै सोरनाबा दिवालिया बेबायदि थांबाय आरोना हेपियैनो थांबाय हेपि दिवालि जेरै हेपियैनो थांबाय ओमफ्राय नेटआथ' बिराद गन्दगल माला आपल'ड होनो मोनगोन बेखौबो आं मोनथिया अब्लाबो आङो भिडिअखौ 2025 हेपि दिवालिनि नामै शुट खालामनानै दोनबाय एसे एनैबाबो आरोना दसेनाबो द्राइभ ओमफ्राय बे जेराव मन्दिर दङ बे जोंनि बाजारा बेहाय मेलाबो फिसा जायो दिनै सुरुवातआव जागोन ना जाया आं मिथिला बाट गाबोनफोर जागोन आरोना ओमफ्राय मोसानाय मानाय कम्पिटिसनफोर जालायलायो दा जोंहा खाफाल दंना गैया नुनायनि बेखौ आं मिथिला नुयोबा नुसिगोन नुवाबा नुवासै थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा हेपि दिवालिनि ब्लगखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बाय बाय होनदो मा बाय हेपि दिवालि होनदो हेपि दिवालि बाय बाय सना